बिएड कलेजाव मोनसे साखोन सिखोन खालामनायनि हाबाफारि लादों। बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियाव जोंनि बिएडनि डिएलएडनि बिएनि साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसो गोरबोजों बाहागो लादों। बिथांमोनहा गाव गावबागाव न'निफ्राय हासिब लाबोदों, खादा लाबोदों आरो प्ले कार्ड बानायनानै लाबोदों। बेयाव जोंनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों। बे हाबाफारिखौ आङो इन्सट्राक्शन होदों जोंनि कलेजनि आइकिउएसिनि कोअर्डिनेटर बिथां डक्टर अलंबार स्वर्गियारि आरो लोगोसे नीट एंड क्लिनलीनेस सेलनि इनचार्ज रनेश नार्जारी बिथांमोनखौ आं बिबान होदों आरो बिथांमोनहा बेबादिनो डिरेक्शन बादिनो साननैसोनि सिगां बिथांमोनहा नटिस होदों। नटिसआव क्लियारलि लिरदों साफ्रोमबो फरायसाफ्रा बेयाव बाहागो लानांगौ आरो बाहागो लादों। दिनैनि बे सानाव जों गोजोननाय मोन्दों। जोंनि साखोन सिखोन थानांगौआ जोबोरै गोनांथि जानानै फैबाय। मानो होननानै बुङोब्ला जोङो अफिस सिङाव जुदि साखोन सिखोन लाखिनो हायोबा, थाखो खथायाव साखोन सिखोन लाखिनो हायोब्ला जोंनि बेमार आजारा खम जागोन आरो जोंनि थासारिखौ साखोन सिखोन जोङो लाखिथारनांगौ। दा ग्लबेल वार्मिं फैदों आरो एयार पलिउशन, सयल पलिउशन बेफोर फैदों, जायनि जाहोनाव जोंनि जिउआव, जोंनि देहायाव बायदिसिना रोखोमनि बेमार आजार फैदों आरो लोगोसे जुदि हाया पलिउशन जायोब्ला हायाव जोङो आबाद मावनो हानाय नङा। बायदि रोखोमनि बेमार बा जेंना जेंसिया नुजाथिखागोन। दा बेनिखायनो जोङो जाहाथे भारतनि मानगोनां अनारेबल प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों जोङो मदद खालामलायनानै बिथांनि जि मिशन बेखौ जोङो मदद खालामनो थाखाय दिनै जोङो साफ्रोमबो फोरोंगिरि फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों। जों मिजिंथिदों जोंनि बे हाबाफारिया समाजाव मोनसे गेदेरथार मेसेज दैथायहरगोन आरो साफ्रोमबो समाजनि नोगोरारि बिथांमोनहा थुलुंगाखांगोन। दा जोंनि बे हाबाफारि लानाया एनसिटिआ जोंनो मोनसे लेटार हरदों साखोन सिखोन मोनसे हाबाफारि लानांगौ होननानै। खिन्थु एनसिटिआ लेटार हरनायखायसो जों बेखौ खालामदों बे नङा। जोंनि गसाइगाव बिएड कलेजाव जोङो सप्ता खनफ्रोमबो हस्टेलनि बर्डार्सफोरखौ लानानै जोङो साखोन सिखोन खालामो इनसाइड दा केम्पास आरो लोगोसे दान मोनफ्रोमबो आरो मालाबा दान मोनफ्रोमबो हायाब्लाबो जोङो सम सम जोंनि फरायसाफोरखौ लानानै जों साखोन सिखोन खालामो। नोंथांमोनहा नुनो मोनगोन जोंनि गसाइगाव बिएड कलेजनि केम्पास सिङाव 2000निबो बांसिन बिफां लाइफां दङ आरो जोबोरै साखोन सिखोन नोंथांमोना नुनो मोनगोन। दा फरायसाफोरनि आखायाव थानाय प्ले कार्ड, बे प्ले कार्डआव लिरनाय गासिबो रावफोरा ओंथि गोनां आरो थुलुंगाखांथाव। दा बेखायनो आङो समाजनि साफ्रोमखौबो आं खावलायगोन जाहाथे जोंनि न'खरनि थासारि, समाजनि थासारि, गामिनि थासारिखौ जोङो साखोन सिखोन लाखियो। बे जोंनिनो जोबोरै गोनांथार मोनसे हाबाफारि।